आङो माने नैबे गोजाम बोसोराव 2024 मायथाइयाव माने सोरखौबा जुदि माबा मोनसे बुंफ्लांबाय, सोरजोंबा नांलायफ्लांबाय, सोरजोंबा खमलायफ्लांबाय, नै एक्टरा एकदम माने जमगासिनो दं चान्स मोनब्लानो माने जा समायना समायनाखा नै दाउ फिसाया। गिबियावनो खुलुमबाय साफ्रोमखौबो दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव गोसो गोरबोजों बरायहरबाय। आं दिनैनि ब्लगखौ आंनि बायला जिला गोबाय देरानिफ्रायनो जागायलायबाय। नै आंनि बायला जिला गोबाय देरानिफ्रायनो आङो दिनैनि ब्लगखौ सालु स्टार्ट खालामलायबाय। बेनिफ्राय नै नोंथांमोन जा समायना समायनाखा नै दाउ फिसाया, नै जा समायना समायनाखा। बेवहाय माबेसे दं? मासे, मानै, माथाम, माब्रै, माबा, सय, 7टा दङ। ओमफ्राय माखासे दंबावो बिमाया लानानै बेरायहैदों, गामिजों गामि बेरायहैदों। बेनिफ्राय आरो नै दाउदैया दंबावो, नै दैनै दंबावो। नै बिमाया माने माखासेखौ लानानै बेरायहैदों। ओमफ्राय ओरैबायदि माने उपद्र खालामो सैमाफ्रा लोगोफोर, माने मानसि गैयाब्लाथाय ओरैबायदि माने सैमाफ्रा एकदम चान्स मोनब्लानो माने साबनानै लाना खारोलै। सिगांनि दाउ बिमाफोरनाथ' फिसाफ्रा अबेनाबा 15टा, अबेनाबा 12टा बिदि दंमोन नालाय, दा मानै माथामल'सै। एकदम सैमाया ओरैबायदि डिस्टार्ब खालामो माने लोगोफोर। नै जा समायना समायना खेनसे नायस्राबावदोलै लोगोफोर, नै दाउ फिसाया नै। ओमफ्राय नै बिनिया बेरायहैदों आरो ना लोगोफोर। ओमफ्राय नै जोंनाबो बेरायहैदों। नै बिमाया गामि बेरायहैदों फिसाफोरखौ लानानै। सोरजों गोसोथोलायनानै बेबायदि जाखो? एथबां बुरजा फिसाजो मोनबाय आंहा। एक्टरा नै बेनो एक्टरा, बेयो एक्टरा। ओमफ्राय नै एक्ट्रिसा। ओमफ्राय नै फिसाफ्रा बेथिंबो माने बिमाजों दंफाबाय थायो। ओमफ्राय नै एक्टरा एकदम माने जमगासिनो दं चान्स मोनब्लानो, माने बिराद डेन्जारखा एक्टरा लोगोफोर। ओमफ्राय दखानाव थांनि र', दखानाव मा मा दिनै संदों, माबा माबि बेदरफोर संलायबाय खोमा, एसे देखायसैलाय नोंथांमोनजों ने। मोननै 75 years later. लोगोफोर खानायखौ बरिया सिननोसै सानदोंमोन दिनै, बेनिफ्राय माथो दिनै बन्द' गोजा। आरो ओरै बर'दिन जागासिनो दंना, दामाने ख्रिस्टमास सोलिगासिनो दं नालाय। बयनिसिमबो आंनिफ्राय मेरि ख्रिस्टमास, हेपि ख्रिस्टमास लोगोफोर। खानायखौ बरिया सिननो सानदोंमोन। 6 months later. फाइनालि आङो नेयै बेसेबांबा गोबाव 2-3 घन्टा नेखांनायनि उनाव आङो खानायखौ सिननो मोनबाय। ओमफ्राय आं दायो माने खानायखौ सिननानै लाबाय। मादि नांदों नोंथांमोना एसे कमेन्ट खालामदो। गोजाम बोसोर जोबसिगोनखाय 2024 मायथाइया जोबहां माने जोबथारसिगोनखाय खानाय दारिखौ दिनैनो सिनखाजोबनानै लाबाय लोगोफोर। बेनिफ्राय माने गोदान बोसोरखौ बरायनो आंबो गोदान मिजिंजों आगान सुरलांनो रेडि जाबाय लोगोफोर। आंबो गोजा बियार गारदावनो, अमा बेदर हांनाय, दाउ हांनाय जानो एकदम रेडि जाखाबाय लोगोफोर। हाथाइखौ एकदम उनखाना लाखाबाय। नोंथांमोन लोगोफोर माने गोदान बोसोराव गोदान मिजिंजों आगान सुरलांसै आरोना। ओमफ्राय आङो माने नैबे गोजाम बोसोराव 2024 मायथाइयाव माने सोरखौबा जुदि माबा मोनसे बुंफ्लांबाय, सोरजोंबा नांलायफ्लांबाय, सोरजोंबा खमलायफ्लांबाय, बिनि थाखाय गिबियावनो निमाहा बिनाय थाबाय। खिन्थु नोंथांमोन 2024 मायथाइयावबो रेडि जानानै थाखा। माथ्र केलेन्डारासो सोलायदों नोंथांमोन, खिन्थु आं सोलायाखै। केलेन्डारासो सोलायदों, आं सोलायाखै। 2025आवबो 2024आवबो नोंथांमोना रेडि जानानै थाखादो आरो ना। बिदिब्ला लोगोफोर सब खोथाखौ बाद होदो। गोदान बोसोरखौ बरायनो बयबो रेडि जाखादो। फैगासिनो दङ नै, बारा गोबाव गैथारलिया। बेनिफ्राय नोंथांमोननि सापर्ट मददखौ एसेब्लाबो मोनलांबाय थागोन आसा खालाम। आरो जाय बिथांमोना चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। नोंथांमोना फेसबुकाव नायदोंबा फेसबुकखौ फल' खालामना लाब्लानो जाबाय। इउटुबाव नायदोंब्ला इउटुबखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बारा गोबाव खालामबाय थालिया, एसेयावनो दोनथ'नोसै। रेडि जाखादो लोगोफोर 2025 मायथाइयाव ना बेदर, अमा बेदर हांनाय जानो, बिया गोजार गारदावनो। बिदिब्ला लोगोफोर एसेनोसै, गोजोन्थों, जय बर' हारिनि।